दिनैनि बे सेथि बादायलायनाय रिमाला बाला ब्रह्म मेम'रियेल फुटबल टुर्नामेन्टआव फैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। बे पर्बतजरानि पालासगुरि गामियाव खेलाया बिराद मोजां जागासिनो दङ। आङो दोंसे गान खनबाय आरो ससे डाइलग होबाय आरोखि, फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों। नोंथाङा दे जाखांफुनाय सासे बर'नि कमेडियान, बेसेबांसो कमेडियान बा सर्ट भिडिअफोर बानायखो? आंथ' बेखौ साननो हानाय नंला। बिराद बे 2 बोसोराव बिराद सर्ट फिल्म बानायनाय जाबाय, सप्तायावनो मोनथाम मोनब्रै बिदि बानायनाय जायो। आं बेखौ बुंनो हाथ'नाय नंला आरोखि, गोबांथार जाबाय। नोंथांनि थांखियानो बेनोमोन ना सर्ट भिडिअ बानायनाय? आंनि थांखियाथ' बेनो आरोखि, एक्टिं खालामनो मोजां मोनो, ओमफ्राय कमेडि खालामनो, गान खननो मोजां मोनो। आं बे हुदाया आंना उन्दैनिफ्रायनो दंखायो। आङोथ' उन्दैनिफ्राय खनबोयो, डाइलग होबोखादों आरोखि। ओमफ्राय नैबे ओंखारथ'नाय जायाखैमोन, मानो होनबा जोंनि बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव इनकाम सर्सआ बिराद खममोन। नैबे इउटुब, फेसबुक फैनानैसो माने मानसिफ्रा जे रां आरजिनायनि, कालसारजों रां आरजिनायनि जे लामाया गोबांथार फैदों आरोखि। दा नैबेनिफ्राय आङो नोजोर बोनानै बे लाइनाव थाब फैनाय जाबाय आरोखि। फुल टाइम हिसाबै, दा फुल टाइम हिसाबै दंथ'यो आङो कालसारावनो। नोंथांनि मोनसे नैबे कमेडियान मोनसे भिडिअ ओंखारदों, बेखौ रोजाबनो हागोन नामा? कर'ना भाइरास गानखौथ' आं अलरेडि आंनि प्रेकटिकेल बसुमतारि इउटुब चेनेलाव हगारखाबाय। दा बेयाव थांनानै नायब्लानो रायजो राजाफ्रा नुसिगोन आरोखि। आरा एसे दिन्थिदो। आरो खननो, कर'ना भाइरासानो बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थानो? ब्रेकआप, ब्रेकआप, ब्रेकआपा खमनखा बिनानाव, दुखु दाजा। ब्रेकआप, ब्रेकआप, ब्रेकआपा खमनखा फंबाय, दुखु दाजा। बे दिनैनि बे बेलासि समाव बाहाय नुजाफैनाय मिडिया, इउटुबार नोंथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। दा बे रुंसारि आं बिबाजै जायो रिमला बाला ब्रह्म। दा बे रिमला बाला ब्रह्मनि जे आंगो फिसाय सत्यनारायण ब्रह्म आरो बिनि फिसाला ज्यति ब्रह्म, बिद्या ब्रह्म। दा बे सत्यनारायण ब्रह्मनि अनजालि बिसि रिमला बाला ब्रह्मनि जे गोसोखां जोलुर बादायलायनाय, बे बादायलायनायाव जोंनि पलासगुरि ससियेल क्लाबनि जानानै बे जोलुर बादायलायनायखौ सामलायदों। दा बेहाय मोजाङानो जादों। दिनैहाय बोथोराबो मोजां। दा बेहाय दिनै आं नुदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे जोलुर बादायलायनायाव बाहागो लाफैदों। लोगोसेयै जोंनि पर्बतजरा स्पर्टस एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव फैनानै दिनैनि बादायलायनाय गिबि खेब खेलाखौ बिथाङानो बेखेवना होफैदों। दा आं सानदों जे बिथाङा बा बिनि सैत्यनारायण ब्रह्मनि फिसालाफ्रा जे उद्देस्स'खौ लानानै दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ होदों, बेयो खुब बाख्नायथाव। बिनि बिमाया बा सैत्यनारायण ब्रह्मनि जे आंगो अनजालि बिसि थैना थांबाय, जाहाथे बिथांनि मुङा, बिथांजोनि मुङा जाहाथे बयजोंबो मोनथिजानाय आरो मोनसे गुवार सार दिनैनि बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों बिथाङा बिथांनि मुङै सोरगोआरि मोनसे आर'जबो खालामनाय जादों। दा बिनि गेजेरजोंनो दिनैनि हाबाफारिया जागायजेनबाय। दा बे हाबाफारियाव गासै 8 दिन जागोन खेलाया। दा गेजेराव माखासे गेप गेप थालांगोन, फुजानि बोथोर, दा बाहाय थासिदार माबा बानायखानाय दङ, बेबायदि हिसाबै बे खेलाखौ होनाय जादों आरोखि। दा बाहाय जोंनि ससियेल पलासगुरि क्लाबनि जायनाखि मावसोम हान्जा, बे क्लाबनि आफादगिरि, नेहाथारि बिथांमोनानो लानानै दिनै बे हाबाफारिखौ दैदेनदों आरोखि। नोंथांमोननि दिनैनि गिबि खेब मा जोलुर जोजेननायाव बबे बबे क्लाब, बबे बबे हान्जानि बादायलायनाय जादों? गिबि खेब खेलाया मोनसे टिम, मोननै टिमा जोनानै थांखांबाय। बे जाहैबाय थोलसिजरा एफसि आरो मोनसे फटबजरा एफसि। दा बाहाय फटबजरा एफसिया 3 गलाव देरहानानै आवगायगासिनो दं आरोखि। दा नै खेला जागासिनो दंबावो, सिक्सटि हिर' क्लाब। भार्सेस ओमफ्राय माबा जौगाफु एफसि। दा बिथांमोननि गेजेराव खेलाया सोलिगासिनो दं, दासिमबो द्र' जानानै दङ। दा हयथ' दसे उनावनो जेननाय देरहानायखौ मोनथिगोन। दा नैबे खेलानि गेजेरजों जाहाथे जोंनि बे एलेखानि जायफोरनाखि दानि जाखांफुनाय इयं जेनेरेसन बिथांमोना बे खेलाखौ नायनानै अनुभब जागोन आरो बेनिफ्राय सोलोंनो गोनां मेरला माबा दङ आरोखि। दा बेनि खेलानि गेजेरजोंनो दिनैनि बे गोजान गोजाननि प्लेयारफोरनि जे आदब खायदा, दा बेफोरखौ हयथ' आयत्त' खालामना लानो हागोन। बे मोनसे मोजां मेसेज, मोजां प्लेयारबो फैगोन बाहाय। दा बेनिखायनो बे खेलाया खुब मोजां जादों आरो बेखौ हगारनाय उद्देस'आ खुब मोजां जादों आरोखि। ओरैनो जायफोरनाखि टिमा उइनाराव थांगोन, बिसोरनो मा मा बान्था होनाय जादों? बिसोरनो चेम्पियन हिसाबै 20,000 रां, ओमफ्राय लोगोसे मोनसे ट्रफि, ओमफ्राय रानार्स आपआ जाहैबाय 15,000, ओमफ्राय लोगोसे गंसे ट्रफि आरोखि। ओमफ्राय जे थामथि सारियाव जायफोर थाबोनाय, दा जेनेबा 1, 2, 3, थार्ड पजिसनाव जायफोर दं, बिथांमोननो 5,000 रां, ओमफ्राय लोगोसे ट्रफि दंबावो आरोखि। आरो बेनिफ्राय बाहाय जाय साबसिन जोनो हागोन, बेनो ट्रफिजों लोगोसे 500 रां होनाय जागोन। आरो बे खेलायावनो जाय बांसिन जे बलखौ सोनो हागोन, जोलुरखौ सोनो हागोन, बेनो 500 रां लोगोसे ट्रफि। ओरैनो बे आबै देरिमला ब्रह्म रुंसारि जानाया बेसे गोबावसै? बियो 2015 2 फेब्रुवारियाव बियो रुंसारि जादों आरोखि। बेनो गिबि खेब ना? औ, बेनो गिबि खेब। उननि समाव बे गोसोखांथि जोलुर बादायलायनायखौ खुंलांबाय थागोन नामा? बेखौ बे न'खरनि गारजेन आरो फिसाफोरसो मोनथिसिगौ। दा हयथ' खेलाफ्रा जुदि मोजां जायोबा, हयथ' सिन्था धारा खालामगोन बिमानि बा हिनजावनि मुङै आरोखि।